नैबे सिख्लाया बर' सिख्ला जानांगौ। ओइ बर' सिख्ला नामा नोंलाय? माथो जेबो बुङाखैब्रा। ओइ बर' सिख्ला नामा नोंलाय? हैद, थांना नङालाय सोरजोंबा दुमजालाबायगोन, थांसैलां। बर' बायदि। बेफोर जाबाय शिलंनि टेक्सि। बेहाय मेजिक सोलिया, जेरै जोंनि आसामाव मेजिकफोर सोलियोना, बेहाय बिदिनो मेजिकआ बेनो, बे टेक्सि जाहैबाय। नै बेनो जाबाय जाग्रा, जों दा बेखौनो जानांसिगोन। बे जाबाय 100 रां आरोना। जों दा नै शिलं थांगासिनो दं, शिलं मेघालय हाबबाय। बेनो जाबाय शिलंनि खेंख्रा खेंख्रि लामा। अभी ये भी बोलने आप नहीं उतरेगा, ये बोले हम अभी उतरेगा। शिलंआव अखा हागासिनो दङ, शिलं नङा मेघालयआव। नै बेनो जाबाय जाग्रा, जों दा बेखौनो जानांसिगोन। बे जाबाय 100 रां आरोना। ओरैबायदि आसरित जाहैबाय। बे जाबाय मेघालय थांग्रा लामानि सारदार धाबा, सारदारजि धाबा। बेहाय जों दानि जाखांबाय आरो नैखिजानि माखासे दखानफोर दङ खासि हिन्जावफोरनि। बेफोर जाबाय शिलंनि टेक्सि। बेहाय मेजिक सोलिया, जेरै जोंनि आसामाव मेजिकफोर सोलियोना, बेहाय बिदिनो मेजिकआ बेनो, बे टेक्सि जाहैबाय। बेबायदिनो नुगोन आरोना नोंथांमोनहा। बे जाबाय लाइन गारि टेक्सि। नै बेबायदि गोमो गोमो थागोन आरो गोजौआव। लोगोफोर, जों दा नै शिलं मोनफैबाय, पुलिस बाजार। बेनो जाबाय शिलं पुलिस बाजार। नैबे जेखाइ खबाइनि दखान दङ। नै बेसेबा मानसि दङ। बे जाबाय बाजार। लोगोफोर, दायो मोनफैबाय आं शिलं। बे रुमा जाहैबाय 1200 नि रुम बियो। आं दा हारसिं, ओमफ्राय गाबोन लोगोफोर फैगोन, ओमफ्राय आरो लोगोफोरजों जोङो सेरापुन्जि गिदिंगोन बा माबा मोनसे गिदिंनाय जागोन, मिथिया ना मायाव गिदिंनाय जायो, दाबो जेबो फाइनाल गैया। दा सेरापुन्जि होननानै हमना लादोंसो, नाथाय सेरापुन्जियाव थांनाय जागोन ना जाया बे गेरेन्टि नङा आरोना। अब्ला जों दा नै सफैबाय रुमाव। होमबा आंना नैबे रुमा नै नायबानो जाबाय। बे जाबाय 1200 लादों रुमा, अनलाइन बुकिं खालामदोंमोन। नैबे टिभिबो दं नै, आरो नैखिजा बाथरुम। दा नैबे शिलं आं दा हारसिं बेरायगासिनो दङ, साइलेन्ट साइलेन्ट हारसिं आरोना। साइलेन्ट माने दावराव आरोना, नाथाय आं हारसिं, रावबो गैया आंजों लोगोआव। जोंनि आसामाव दा सान हाबाखैबो जानो हागौ, नाथाय शिलंआव नै साना माबायदि हाबगासिनो दङ, नायबानो जाबाय नै। नैबे सिख्लाया बर' सिख्ला जानांगौ। ओइ बर' सिख्ला नामा नोंलाय? माथो जेबो बुङाखैब्रा। ओइ बर' सिख्ला नामा नोंलाय? हैद, थांना नङालाय सोरजोंबा दुमजालाबायगोन, थांसैलां। बर' बायदि नुदोंमोन आं मोखांखौ, नाथाय जेबो बुङासै। एसे अबेबा दामजासिगौसोमोन आङो, मानसिफ्रा नायगासिनो आंखौ। बिसासबो गैयाना, दामजालाबायनोबो हागौ, जानोबो हागौ बर' सिख्ला जानोबो हागौ, नाथाय मा बुंनो। आं दा ओंखाम हटेल नागिरगासिनो दं, ओंखाम हटेल दासिम नागिरना मोनाखै। ओंखाम हटेलखौनो बिराद नागिरनांगौ जाबाय। नै मोनसे मोन्दोंमोन, एकदमबारे मोनामफ्रुंफ्रुं बोरैबा मोसौ बेदर मोनामलाबायदों, ओंखायनो जायासै आङो। दा आरो मोनजाफ्लांनांगौबाबोथ' उद्रायनांगोन ना, बेनिखायनो जायासै आं। बे मोनामखादोंबा आरो बिदि मोनामना जानायालै। दा बेखायनो आङो जोंनि हिन्दुनि हटेल नागिरगासिनो दङ। लोगोफोर, दायो आं मेंबाय, आं बेरायखांबाय जिखिनि हायो। हारसिंखाय लाजिनाय मोनो, गिनाय मोनो, अबेबा बुजालाबायनो गिनांगौ जायो। डेन्जार अख्रा अख्रा मानसि दङ, एक नायख्लांलाबायो। बेनिखायनो माने आंबो एसे बोरैबा मोनदों आरोना। अब्ला जियानो जादोला, आं दा उन्दुनोसै। उन्दुनानै ओंखाम जाना फैखांबाय आं दानसो। ओंखाम जानानै दा उन्दुनोसै आरोना, उन्दुनो ओंखारबाय। ओमफ्राय गाबोन जि हायो बेरायनोसै, बेनोसै आरोना। अब्ला गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि।